लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान ब्लग आं गिबियावनो बरायग्रोनानै लालायबाय लोगोफोर आङो स्कुलाव फैनानैसो ब्लग खालामबाय आरो दिनै ओमफ्राय जि खुसि आङो लोगोफोर मोननै खारननि थाखाय बिराद खुसि आरो मोनसे दंबावो मोनथामानो होनजायो जायखिजाया बे मोनथामखौ लानानै बिराद खुसि लोगोफोर बेनो जाबाय आंनि दिनैनि एनिभार्सारि डे फार्स्ट एनिभार्सारि जोङो थांनाय बोसोरनि 6 तारिखआव हाबा जादोंमोन आरो लोगोफोर आंनि हाबाया जानानै थांदोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि हेल्प होनायाव आंनि चेनेला 1K साबस्क्राइबार जाबाय आरो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो थेंक इउ होयो लोगोफोर जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदों बिनि थाखाय आरो लोगोफोर बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो अननानै प्लिज जाहाथे आंबो मोजाङै दावगालांनो हायो लोगोफोर बिनिनो आङो स्कुलाव मिस्थि जाहोनो नागिरदों आरो लोगोफोर नोंथांमोननि अननायजों उनावहाय गिदिर पार्टि खालामसै लोगोफोर जेब्ला आंनि चेनेला ग्र' जायो अब्ला दा ओरैनो फिसा होनसै ओमफ्राय जोङो दा एसे एनिभार्सारिनि बोराय बुरि बेरायहैगोन आरो ओमफ्राय बोरायनिफ्राय आं मोनसे गिफ्ट लानो नागिरदों दिनै दा नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर आं मा गिफ्ट लागोन ओमफ्राय नै आं स्कुलाव मोनफैबाय लोगोफोर जोंना स्कुला जि लेथेर फेथेर जानानै दं एग्जाम जोबनानै थांबायना ओमफ्राय बेखिनियानो आरो ओमफ्राय बहाबा जोङो एसे मोजां बेरायहैनो सानदोंमोन लोगोफोर ओमफ्राय मा खालामनो जोंना स्कुलावहाय दिनै मैया एग्जाम जोबनानै थांबायना ओमफ्राय दिनै स्टाफफोरनि एसे मिटिं दङ ओमफ्राय खानाबो जागोन आरो लोगोफोर ओंखायनो आङो जेरावबो ओंखारलांनो हायासै ओमफ्राय आं दासो मोनफैदों न'निफ्राय आं न'आव ब्लग खालामासै लोगोफोर स्कुलावनो फैनानै ब्लग खालामबाय आङो थेंक इउ लोगोफोर आंनि चेनेलखौ आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै होनायनि थाखाय आरो जायफोर सुबुंफ्रा गोदानै फैदों आंनि चेनेलाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदे आंखौ सापर्ट खालामलां लोगोफोर आं गुरै खावलायो बयखौबो बे मोननै जाहोननि थाखाय आं बिराद खुसि लोगोफोर दिनै आं मिस्थि जाहोनसै र' स्टाफफोरखौहाय आंनि फार्स्ट एनिभार्सारि आरो 1K साबस्क्राइबार जानायनि थाखाय सफैबाय नै जोंना थाङाबा हाजारसे फायनो नांगौ फैयाबाथाय हाजारसे फायनो नांगौ देरा होननानै होदो जुरो खाना जानायनि हा दरमा मोनदों नै बिजया फैथोलै बिसोर सानैसो मालाय फैसाया नै दरमा मोनसोदों लोगोफोर नै मोनाबा मालाय साननानै सिलिदो दिनै लास्ट ना लोगोफोर दरमा बुजायजोब्बाय दिनै आद्रा थानायफोरखौ ओरैनो गाफ्लाबाय थायो थार साननाया 60,000 खोमा न' 70 नि बाराबाव 78 ना जरु मिसनांगौबा आदा लांथ'नोबा लांथ'नायखौ नाङा जोंनो हरखानायखौसो नांगौ होनदो दिनै लास्ट पेमेन्ट लोगोफोर नै लोगोफोर उफाय गैया जोङो स्कुलावहाय बिराद गोबाव थाबाय मोनासिब्लाबो ओरैनो बेरायनो होनानै फैबाय आरो जोङो मेलासिम बेरायहैनानै फैसै माने जोंना स्कुलाव स्टाफ मिटिं जादोंमोन नालाय एसे लेट जाबाय 4:30सिम जाखादों ओमफ्राय सानाना हाबलायलायनोसै नै अब्लाबो एसे बोरायजों आंजों टाइम स्पेन्ड खालामनो होननानै जोङो बेलासिम ओरैनो थांनानै फैनोसै सानबाय आरो ओमफ्राय नै थांगासिनो जोङो दासो बोरायबो आंबो गुसुबो बोथोराबो गगाबो मोनदों नालाय बिरादनो होनबाबो दसे थांनानै फैनोसै होननानै ओमफ्राय आङो लोगोफोर मेलायावहाय मबाइल नायनो गोनांमोन आरो ओमफ्राय बिनि थाखायनो जोङो थांथारबाय ओमफ्राय नायहैबायबो दखानाबो गंसेल' मोजां गैया ओमफ्राय जोङो अर्डार होनानै फैबाय आरो लोगोफोर आङो फार्स्ट एनिभार्सारिनि मबाइल गंसे बोरायनिफ्राय लानो नागिरदोंमोन आं एसे होदेरनानै बोराय एसे होनानै आरो ओमफ्राय जायासै गैया प्लानिङानो ओमफ्राय नै लोगोफोर आङो बे जायगाखौथ' भिडिअ लायाबा थानो हाखाथारा जि मोजां आरो बियो भिउसाहाय ओमफ्राय आङो बेखौ एसे भिउसखौ लाबोबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय मोनफैबाय मेलायाव मोनफैनानै मबाइल दखान नागिरबाय सिगांहाय दंमोन आरो एसे गिदिरनो ओमफ्राय बियो दा मा जाखोथाय गैला दखाना जों बिराद गोबाव जाबायना फैया सिगांहाय नायफैदोंमोन जोङो मा सिमेन्ट टाउना मबाइल दखानानो गैला मा जाखो दे महाबा एखिनियावनोमोन न' ओइनि भिभ'मोन बेनोमोन ओमफ्राय मा जाखो सोलायजोबस्राबाय खोमा मबाइल दखानानो गैला
Rice cooker macam lagi kalau. Ini mereka mana dukana? Gidir mana rasiga? Nokia sekali. Ingasnya. Ini Nokia bilang kamera bilang बहुत mahal. Mobile kana. Mobile tu saya mana. Samsung abu जायोमोन दा न नेचुरेल नुथारो. Samsung apa gasnya? नायनायलाय Samsungखौ नायलायलाय. Mobile action soalnya? स्टार्टि. Soalnya? नायखौ पसन्द जादों लानो. Action बहुत hero action ना. लोगोफोर जि दुखु जाबाय आङो दिनै मबाइल लायनो थांनाया मोनबोआसै बेरायनो सानबाय भुटानाव बेबो जायासै ओरैबायदि स्कुलाव खाना जाखांनानै बर्डआहाय मिटिं जादोंमोन आरो एसे स्टाफफोरखौ लानानै बेयावनो 4टा जाखाबाय अब्लाबो जोङो 4टा जाबाबो जोङो मेलासिम थांथारदोंमोन ओमफ्राय मोजां नुवासै मोनसेल' दखान नायनो हाबाय आखु दाखु मोनाखै ओमफ्राय अर्डार होनानै गारबोबाय आरो जों लोगोफोर मबाइल लागोन बेखौहाय उनाव नुगोन उपाय गैया ओमफ्राय फैफिनबाय गैला दिनैनि फार्स्ट एनिभार्सारि आइदिन थांबाय जोंना दिना फुङाव जायै लोङै थाब थांनानै स्कुलावहाय खाना जानानै थाब बेरायहैगोन सानबाय भुटानाव हाबगोन सानबाय गैया स्टाफ मिटिङानो 4टायाव जोबदों ओरैनो देहायाबो थिग गैखाया गुजुबाय थादों ओमफ्राय आखु दाखु जोङो फैबाय आरो बोरायाबो लोमजानो नागिरबाय थादों गुजुनानै उपाय गैया ओमफ्राय फैफिननो गोनां जाबाय साननैसोआव लानोसै माला सफैयो न'आव मोनफैबाय आरो जों ओमफ्राय मोनालायबाय लोगोफोर बिदिनो थांबाय गैला मोनसे खोथा लोगोफोर आङो दिनै फार्स्ट एनिभार्सारिनि बोरायनो आंनि सेलारि होगोन आरो आङो नै लोगोफोर नै माने बाखिखौ आं दाख्लैनो लाबाय थाबाय ओमफ्राय एसे मोननांगौ दंबावोमोन ना बेखौ मैया एग्जाम जोब्बाय दिनै स्टाफ मिटिं ओमफ्राय खाना साना जाबाय बेवहाय सारा गथायजोब्बाय आरो डाइरेक्टरा ओमफ्राय मास मोनसेनि दंबावो लोगोफोर मार्चनि बे मार्चआ जोब्बासो मोनगोन ओमफ्राय आं बोरायनो सारप्राइज होनोसै गिफ्ट होनोसै बोराय आंनो जेबो होआखै आंनो नाङा मबाइल बायनानै होनो नागिरदोंमोन आरो आंनि एसे गावनि एसे फैसा होना ओमफ्राय गैया जायासैना गाबोन समफोर लानोसै लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ होग्रोनोसै बोरायनो जेखे फैलाय फैगासिनो सारप्राइज होनोसै फैगासिनो लोगो फैगासिनो नै लानानैसो होगोन आङो आंनो जेबो गिफ्ट होआखै इयो एनिभार्सारिनि बेरायनोबो लाङाखै अबे गिफ्टआ बेफोरो जाब्रा जुब्राया आं नोंनो मा गिफ्ट होनो नागिरदों मिथिबाय मिथिगोन ना नोङो खोनादों खोनायाखै नाय मा गिफ्ट होनो नागिरदों आं बायदि अनग्रा हिन्जाव मोनगोन नोङो सैथिनोबो इमान जिग' सान्दुं अखा मावनानै आङो बोरायनो गिफ्ट होनोसै लोगोफोर आंनि पेमेन्टखौ आरो नो लाया इमान सैथो नो आयु नालायनो नोलायनो नायलाय आं अननानैसो होदों दानो नो ला आंनो जेबो होनो रोङा ना नै लालायबावा लामरा इमान सैथो देखायफ्लाना गाबोन समफोरनो लाखुमागोन इयो नो ला आं 10 टाका 20 टाकासोलै ada गुजुनानै जां नोलै बेबिनो इमान अननानै बेबि होनलायबाय आंनो नो आजाव नोंमारालै नोलै आं नोंनोसो फैखादों नै मालायफ्रा मा गिफ्ट होयो नै आं फैसासो होयो लोगोफोर गोदाव सोराव जायो नामा नो नायलाय नो पकेटाव सोनानै होनोसै आं लालायबावा मासे सैथो खिथिफ्लादों गाबोन समफोरनो फैसा हर' होनगोन इयो पकेटा माखौ देलाय सोबाय थादों
सोनानै होबाय आं नै खुसि मोनखालाबो आंनोबा जेबो गिफ्ट होआखै इयो साला मोनसे बुस्थु जाहोआखै इयो आंलाय मानो आं नोंनोसो होखादोंना लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै दे आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै इन्जय खालामबाय आरो जायफोर सुबुंफ्रा गोदानै फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेयावनो दोनसै दे लोगोफोर बाय बाय